दे बुंदोब्रा नोंसोर मा मा बुङो? नै जोंहा सानसुलि नार्जारिनि दिनै जोनोम सान। जोनोम सानाव दिनै सानसुलिनि नामाव केक हानो सानदों। बोसोरबेसे जाखो? 6 बोसोर फुरा जाबाय दिनै। दे हादो होमबालाय माबादोब्रा अम होनदो। Happy birthday to you. दे हादो केकआ हादो दे। आखाइ हमफा हानो। दादा दौगोदो। नों दौना होदो। जोंमा खाथियाव फै दौदो। आयौ मा जाथारबाय नै लेखा लायबावनांगौमोन लामायाव सुवासो थाबाय लेखा लायना ओइयाव दे हाना होदो हानानै रानना होदो गिदिर नङाब्रा रसा नैबेना बे बेलेग जायो एसे मोजांनो बिबार गावदों गावदोंमोन ना सेस हाख्लाबजोब्बाय रुको जरा सबर करो